दिनैहाय आङो 400 कमेन्ट्सनि थाखायहाय आङो नोंथांमोननोहाय रिप्लाइ खालामनो थाखायहाय भिडिअ खालामनो थाखाय बेयाव जिरायनानै दङ। मोनानि 1:30 जाबाय। डिउटिनिफ्राय आं जास्ट दासो मोनफैदों। ओमफ्राय आङो 400 कमेन्टखौ रिप्लाइ खालामनाय नोंथांमोननोहाय ना खुलुमबाय। नोंथांमोनखौ रसिता सुमफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय। दाखालि आङो बावैसो आगोल 7-8 दिननि सिगां मोनसे आङो भिडिअ हगारदोंमोन जे आङो बोरैहाय एयारलाइनावहाय माने पार्मानेन्ट स्टाफ जाखो बिनि बादै आङो भिडिअ बानायनानैहाय हगारदोंमोन। स' बेयावहाय गासैबो बड'लेण्डनि रायजो राजा गासैबो मानसिफोरा गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरबो माने गासैबो आंनो इसेबां अननाय आरो इसेबां मोजां मोजां कमेन्ट हरदों। गासैबो कमेन्टआनो पजिटिभ गोजा आरोना। स' बिनि थाखायनो आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों माने आंखौ इसेबां मानसिफ्रा अनो। थ' बिनि भिउसआबो 41K जाखाबाय। ओमफ्राय कमेन्टथ' 402 जाबाय अलरेडि। स' गासैबो कमेन्टआनो पजिटिभ बा बयबो आंखौ अननाय बावहरदों आरोना, साबायखर कंग्रेचुलेसन बावहरदों। स' नोंथांमोनखौ बयखौबो आं आखाइ खबजबनानै खुलुमहरो आरो बयखौबो रोजा रोजा थेंक इउ स' माच आंखौ इसेबां अननायनि थाखाय। स' आसा खालामो नोंथांमोना बिदिनो आंखौ जेब्लायबो अनबाय थागोन होननानै आरोना। थ' आङो जास्ट दासो डिउटिनिफ्राय मोनफैदों। ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो देखायनो आं मा खालामनो नागिरदों। इसेबां हराव आं मा खालामनो नागिरदों एसे देखायनो नोंथांमोननोहायबो ना। दायो आं बेयावहाय बिराद हारसिं जाबाय। सुजायाथ' गैला, आंनिफ्राय गोजानाव दङ सुजायाथ'। ओमफ्राय बेयाव आं एकदम हारसिं जोबोर उन्दुनो ओंखारदों। डिउटिनिफ्राय दासो मोनफैदों आङो। ओमफ्राय गोबां हरबाबो आं मा खालामनो नागिरदों नोंथांमोननो देखायनो। ओंखाम संग्रायाव संफैबाय आङो। बे जोंनि इलेक्ट्रनिक गेस। ओमफ्राय आं सालायनो रोङामोन बिखौ, नाथाय मेन्टेनेन्सफोर दङ बेवहाय आदामोन, बिथांमोनखौ आं कल खालामनानै लिंहरबाय। ओमफ्राय बिथांमोना फोरोंफैबाय आंखौ माबायदि सालायनांगौ बे इलेक्ट्रनिक गेसखौ आरोना। बेयाव थानो थाखायथ' मोजाङानो, जों 3 थायो बेयावहाय मोनसे बिल्डिं सिङाव। नाथाय सुजाया सुजा गैयिनि थाखाय माने जोबोर माने मोजां मोना थानो थाखाय, बिराद हारसिं मोनो। फ्लेटमेट्सफोराबो बिल्डिं मेट्सफोराबो इन्डियानि गोजा, मुम्बाइनि। ओमफ्राय मोजाङानो बिसोरबो दासिमहालागै, उनाव मिथिया मारै जागोन आरोना। थेवबो सुजा आरो पारु बिसोरबायदिथ' रावबो जानो हाखाया। आं मा खालामनो नागिरदों, थास' आथिंजों ना गोरान संनानै जानो नागिरदों गाबोननि थाखाय। ना गोराना नै बेसेबांल'सै। ओमफ्राय नाथुर गोराना दंबावो एसे बुरजायैनो। ओमफ्राय थास' आथिं दङमोन। थास' आथिङा नैबेनोल'। आं संनानै दोननोसै, दा हरावथ' जाला, गाबोन डिउटियाव थांनायनि सिगां जानानै थांसै आरोना बे थास' आथिंखौ। थास' आथिं आरो ना गोरानखौ। किटसेना फिसा थेवबो थोयो आरो 3 थाखाय थिलायजोबनो। ओमफ्राय बेफोराव सब काबार्ड दंजोबो, बायदिसिना बुस्थु दोननो थाखाय। सब बुस्थु दोननो थाखाय काबार्ड दंजोबो। ओमफ्राय बेयाव जों सानैनि थाखाय फ्रिज गंसे दङ, आंनि लोगो आरो आंनि थाखाय। ओमफ्राय सासेनि थाखाय बै बाहेरायाव दङ फ्रिजआ, जिरायग्रा रुमाव। बे जों सानैनि थाखायल'। ओमफ्राय किटसेना 3नि थाखाय। बिदिनो आं लासै लासै गासैखौबो देखायगोन। जोंनि बेयावहाय 12थासिमहालागैल' बाहेरायाव थानो हायो। 12थानि सिगांनो सिङाव हाबफैजोबनांगौ, नङाबा लगे लगे टार्मिनेट खालामो। टार्मिनेट होनबा मिथियोना, माने होखारहरगोन आरोना नोंखौ बिदि। स' 12थासिमहालागैल' जों बाहेरायाव थानो हायो। बाहेरानिफ्राय माने 12था जानायनि सिगांनो हाबफैनांगौ। जोंनावहाय क्लग इन क्लग आउट सिस्टेम दङ। जेरै जों डिउटियाव थांबा क्लग इन क्लग आउट खालामो, एन्ट्रि खालामो। स' बिदिनो बाहेरायाव थांबाबो जोङो क्लग आउट खालामलाङो, हाबफैफिनबा क्लग इन। थ' जोंनि टाइम बेयावहाय माने जाहैयो आरो लगे लगे जों क्लग इन क्लग आउट मा टाइमाव खालामो। ओंखायनो लेट खालामनो हाया एसेबो।
बेयाव जोंनि लिभिं रुम दङ आं दाख्लैबो खिन्थाबायमोन खोमा ओमफ्राय बेयाव फिसासा टिभि मोनसे दङ ओमफ्राय बेयाव इमारजेन्सिनि थाखाय टेलिफन दङ मेन्टेनेन्सफोरखौ कल खालामहरनो थाखाय ओमफ्राय नैबे जोंनि डाइनिं एरिया दाख्लैनि भिडिअ'आवबो नुखाबायमोन खोमा आं फारु मोनफैनाय समावहाय दाख्लैबो ओमफ्राय नैबेयाव फ्रिज मोनसे दंबावो लोगो सासेनि ओमफ्राय नैबे जिरायग्रा रुम ओमफ्राय इमारजेन्सिनि थाखाय बेयाव टेलिफन दङ ओमफ्राय टिभि फिसा दङ आरो बेखिनियानो जोंनि साथामनि न'आ साथामनि संसार न' गोदान ओमफ्राय नैबेयावहाय वाशिं मेसिन दङ नैबेयाव वाशिं मेसिन दङ जि सुनो थाखाय ओमफ्राय नैबेयाव टयलेट मोनसे दङ बाथरुम मोनसे ओमफ्राय बैयाव मोनसे दङ बाथरुम टयलेटआ मोननै दङ आरो साथामजों मोननै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै बयबो रायजो राजाफ्रा आंनो इसेबां अननाय आरो मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय बयखौबो थेंक इउ स' माच आरो रोजा रोजा साबायखर आरो बयबो बोर हरदो जे आङो जेब्लायबो बिदिनो जौगालांबाय थानो हानाय बायदि ना थेंक इउ